मणिपुराव जानाय मोनसे हिंसा जाथाया दिनैसिमबो जोबनानै थाङाखै मानोना कुकी आरो मिथाइ बे जाथिनि गेजेराव मोनसे दाङाबाजि जानाय बे दाङाबाजि जानाया दिनैसिमबो दासिमबो थासारिया माने सान्थियाव फैयाखै बिथांमोना दिनै नोंथांमोननि गेजेराव आङो थाम्बनेलाव होदों आरो ससे भिडिअ आङो दा होगोन आरो दहाय सिगाङाव एसे होखाबाय आङो माने बेयो जाहैबाय मा बिसोरना दा ओरैबायदि जाबाय कि फरायनायखौ नागारनानै मानोना दिनै स्कुल बन्द जाजोब्बाय माने स्कुलाव थांलायनो हालिया दा बिनिखायनो मा जाबाय कि बिसोरो जायफोरनाखि स्कुलाव फरायदोंमोन माने 15 बोसोरनिफ्राय गोजौनिफ्राय माने 15-17 बैफोरबायदि बैसोनि माखासे लाइमोन सेंग्राफ्रा दिनै आखायाव हाथियार हमनानै गावनि हारिखौ रैखाथि होनो थाखाय दिनै मोनायावहाय आखायाव हाथियार दैयै दिनै बिथांमोना दिनै लामायाव ओंखारनांगौ जानानै फैदों मानोना गावनि हारिखौ रैखाथि होनो थाखाय नोंथांमोना सिगाङाव नुदों कि माखासे मिथाइ हारिनि मानसिफ्रा कुकीनि बै माने सानै हिन्जावसाफोरखौ दिनै माने मा होनना बुङो लांथिया खुनानै लामायाव बोबायनानै बेनि प्राइभेट पार्टफोराव दांनाय मानाय नोंथांमोना नुदों ओरैबायदि मोनसे लाजिथाव खालामदों आरो बे सारा इन्डियायावनो भाइरेल जादों आरो बेखौ लानानै नरेन्द्र मदियाबो बुंदोंमोन कि थाबैनो दायनिगिरिफोरखौ हमनांगौ होननानै आरो अमित शाहयाबो होनदोंमोन दा साननो गोनां जादोंना लोगोफोर जोंनि गेजेरावथ' जायोबाथ' जोंनि गेजेराव हारि आरो हारिनि गेजेराव जायोबाथ' दसेनो पुलिस मिलिटारिफोरानो दसेनो दबथायो नाथाय मणिपुरा माबायदि हादोर माबायदि स्टेट एबा माबायदि हादोरसा बियो आसरित मोनबाय आरोखि आरोना बे मणिपुर हादोरसायाव मानो बेफोरबायदि जाबाय थादों गले गले जा पुलिस आरो मिलिटारि आरो डिफेन्सनि मानसिफ्रा बिसोरखौ माबा खालामनो हाया नामा ना बिसोरनि माखासे खुंथाय सासनानै बेलेग नामा खिन्थु आं मिन्थिया दै ओंखायनो आङो दिनै सोंनाय आखारै बे भिडिअखौ बानायबाय मानोना बे दिनै कुकी आरो मिथाइनि गेजेराव जेनोखि जानाय दाङाबाजि बियो दासिमबो माने 3 मास जालांबाय जेरै दिनैसिमबो खुनु माने थासारिया सान्थियाव फैयाखै दिनै गोरोबलायनो हायाखै बिसोरो आरो आङो सबसे बयनिख्रुइबो आङो लासिंसिं मोनदों होनना बुंनोबा इन्डिया गभर्नमेन्टखौ आं लासिंसिं मोनदों इन्डिया गभर्नमेन्टआ बिनि सायाव मानो नोजोर होनो हाथिया गावनि हादरनि सिङावनो बे मोनसे फिसा रायजोआव आरो रायजोआव दिनै मोननैल' जाथिनि गेजेराव दिनै दाङाबाजि जानायखौ मानि थाखाय मानो कन्ट्रल खालामनो हाथिया दिनै जोंनि गेजेरावबा आसामाव फैनानै जेन'बा आसामाव बै समाव जादोंमोन बर'जों माने गुबुन हारिफोरजों माने दाङाबाजि जाबाय स' बेनि गेजेराव दिनै बिथांमोना माने समाधान खालामनानै होबाय आर्मि फौजि मिलिटारि होनानै दा बे मणिपुराव मानि थाखाय बिथांमोना हरनो हायाखै बिदिबा बे मणिपुराव माबायदि कान्ट्रिथ' नङा माबायदि स्टेट जेनेबा बे फिसा मोनसे हादोरसाखौनो दिनै बिथांमोना डिफेन्स मिनिस्टारफ्रा एबा नरेन्द्र मदिया मोनसे हाइ एलार्ट जारि होबानो जासिना मोनसे स्टान्ड लानानै फैबानो जासिना सोर मावगोरो बबे हारिया मावगोरो मा खालामगोरो बिनि गेजेराव मोनसे एसे माबा मोनसे खालामबानो जासिना माने स्ट्रिक्ट मोनसे एक्सन लाबानोथ' बिथांमोनाबो जेन'बा गावसोरनि माखासे खाथिनि थाखाय सानगोन आरो दा मिथिनो मोननाय बायदिबा हानि सिमानि थाखाय जादों होनना बुंदों हाया माने माखासे हा एरियाफोरखौ लानानै बिसोरनि गेजेरावहाय गावजों गाव सिख'लायनाय बायदि जादों जाहैबाय आरोना दा बेफोरखौ लानानैनो दिनै हरनि समाव माने गुलि गावनाय न' सावग्लुंनाय बेबायदि थासारिया जानानै थांबाय माने दिनैसिमबो सुग्लायहोनो हायिखौ आङो बेखौ लाजिनाय मोनदों मणिपुर स्टेट चिफ मिनिस्टार बिथांमोना मा थाखो आरो बिथांखौ मदद होनो थाखाय दिनै इन्डियाया दङ इन्डिया गभर्नमेन्ट दङ आरो इन्डियायाव दिनै गोबां माखासे माने डिफेन्सनि मानसिफोर दङ बिसोरखौ मानो कन्ट्रल खालामनो थाखाय बाहायहरदिया मानो ना बेफोरबायदि माने बै जाथिनि गेजेराव थैलाय जानोसो लुगैदों खोमा पपुलेसनाव खमायनो जानोसो लुगैदों खोमा स' बेनि थाखायनो गभर्नमेन्टआबो जेबो स्टेन्ड लायाखै खोमा आंथ' दा बिदिसो सानो जोबोद दुखुनांथाव जाबाय मानोना थासारिया दिनैसिमबो सुग्लायाखै आं बिसोर बुंबावदों ओंखायनो मणिपुरनि जेनोखि थासारि जानाय मिथाइ आरो कुकी बे हारिफोरनि गेजेराव दाङाबाजि जालायनाया दिनै जायफोरनाखि कलेजाव फरायनाय बे लाइमोन फरायसाफ्रा दिनै आखायाव हाथियार दैनानै दिनै अपेन हाथियार दैदों मिडियायाव होदों नाथाय बिनि गेजेरावबो खुनु गभर्नमेन्टआ जेबो खालामाखै आं आसरित मोनदों आरोना बेफोर मारै जादों आरो इन्डिया गभर्नमेन्टआ बोरै जाखो जोंनियावबा मा जागौमोन जोंनि आसामावथ' मा जागौमोन सोरबा हाथियार दैनाय नुबा दानो थांनानै मा खालामगौमोन दिनै बिसोर खिन्थु मिडियायाव होलायबाय नाथाय दिनैसिम जेबो खालामाखै स' साननो गोनां बाथ्रा आरो बे लोगोफोर ओंखायनो बे आयदानि सायाव आं भिडिअखौ बानायबाय मानोना मणिपुरनि थासारिखौ बयबो दा सुग्लायजानो लुबैबाय माने मोनसे हादोरनि सिङावनो बे फिसा मोनसे हादोरसाखौ इन्डिया गभर्नमेन्टआ नरेन्द्र मदि आरो अमित शाह हम मिनिस्टार आरो प्रेसिडेन्ट दं दिनै द्रौपदी मुर्मु बिथांमोना मा खालामनानै थाखो मानो बे फिसा मोनसे रायजोखौनो दिनै मानो सुग्लायहोनो हायाखै बेबो मोननैल' हारिनि गेजेराव जानाय दाङाबाजिखौ मानो हायाखै बे साननो गोनां जादों आरोना बाथ्राया लोगोफोर ओंखायनो आं दुखु मोनदों ओमफ्राय बे मणिपुरनि सासन खान्थिफ्रा मारैखौ आं मिन्थिया ओंखायनो आं भिडिअखौ बानायनानै नोंथांमोननि गेजेरावहाय फोरमायनानै होनाय जाबाय लोगोफोर थेंक इउ